Mungkin di sini lah, sekolah kawannya, nah, pulang hati. पंचायत नी 42 फैमिली बरक BJP याकारि तिनी टिप्रा मोथा फाइका एवं 142 भोटार बरक फाइजाक अलाम सकनानि पान्दाव जों बिनि अर उपस्थित दङ जोंनि बरम गोनां EM कमल कलय एवं जोंनि TWF नि स्टेट लीडर मनिहार देबबर्मा एवं अर BJP नि खरकसा मेम्बार दङनिबो बिनि मेम्बार नो याकारिबो टिप्रा मोथाव हाबजाक गोबांना अर 142 वोटार्स तिनि फाइका फाइ निश्चय कल्याणपुर विधानसभा केंद्र टिप्रा मोथा फाइनाय चंमारियो जिदिनानि बखागो हिमै दङ होननि जों वानसुबिमान हामबाय अनेक हामबाय मारो पक्षना जरादि माबाय आं विगत जों सिबिएम सरकार चाइथांफ्रोबो जों चिन्तिफ्रा साने कुनु जों डेभलप माया माने चिन्तिफ्रा बांसिनानो कुनु लामा उद्योग मायानि बागै BJP डाबल इंजिन सरकार फैन परे जों अबदा चिनि परिवर्तन न चिन्तिफ्रा सा बुंबार रंनि बागै इंको अबो चिन परिवर्तन नुक देनि बागै आं तिनि म टिप्रा मोथा बुबागारानि नेतृत्वे बुबागारान जे नायखल माबाय आं ओ जागा टिप्रा मोथा बानात मारो BJP नि नंबो आको पतो तंग आं BJP नि मेम्बार शान्तिनगर GP खय आरटी ब्लक नि बिसिन खबजात खालामनाय नि बुंखा आं जगत किशोर देव